सिनाया जादों औ दाखालिबो फैदोंमोन आङो बेयाव आइखायनो बिजि होनो ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय आं नार्सखौ सानैनि बारा नुवाखै दे एसेबां गिदिर हस्पिटाल मडेल हस्पिटाल आरोना मोनसे बेनिफ्राय डक्टरखौबो आं सासेनि बारा नुवाखै दङ खोमा आंथ' मिथिला खिन्थु सासेनि बादै आं नुवाखै आरो दिनैसिम दाखालिबो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन हिन्दीयाव बानायदोंमोन आरोना बे भिडिअखौहाय रुम 6था दोङो ना मोनबा ना 6था दोङो आरोना डक्टरफोरनि रुम नाथाय गैया खालि गोनजा बे मोनसेयावल' डक्टर दोङो सासे बे ना सेंग्रा डक्टर बेल' दंबाय थायो आरोना दिनैबो आं बेखौनो नुदों आरो गुबुन नुवाखै। हेलौ बरायबाय नोंथां बयखौबो आंनिफ्राय गोदान भिडिअ स' आसा खालामो नोंथां बयबो मोजाङै दं जोबजासिम नायलां आरोना जोंनि सरकारि मडेल हस्पिटालफ्रा मा अबस्था जानानै दं नोंथांमोन आं दिनै दिन्थिगोन आरोना नायलांजोब भिडिअखौ अब्ला नोंथांमोना नुगोन आरोना नायलांबाय था हस्पिटालाव मोनफैबाय आरोना दाखालिसो आइहा बे मावजि अरजादोंमोन आरोना फुङावनो बेरायनायाव ज' आइहा बेबायदि सुगार डायबेटिस दं आरोना बेनि थाखाय फुङावनो मर्निं वाक खालामो बे समावनो मासे मावजिया बोरै एटेक खालामखो गम मोनस्लाबासै आरोना आइयाबो थ' बिदिथ' जाथावामोन आरोना मावजिफ्रा जानला मोनला अरा थेवब्लाबो अरबाय आरोना बेनि थाखायनो बिजि लाफैनांदों दाखालि खनसे लाखांबाय खनसेनो गंब्रै बिजि लाखानांदों आरोना दिनैबा बेसेबां जागोन गंथामसो जानो हागौदां दिनै खोनानै बुंनाय बादिब्ला आरोना बे जाबाय हस्पिटाल गोदान बेयो महिलापारायाव आरोना जोंनि माजबाटआवहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट नायलांबाय थादो बिजिया खैथा होयो दिनैबा दा नुसिगोन आरोना थ' साफा मोजां जाबाय आरोना हस्पिटाला माने रेजिस्ट्रेसन बिथिंहाय रुमफोर दोङो बिजि थुग्रा मानसि थाग्राफोर बेफोराव बिथिंहाय डक्टर्स आरोना डक्टर साइड बिथिं नायग्रा बेयाव जिरायनानै मानसिफ्रा बिथिं डक्टर रुम गोनजा दङ आरोना थ' बेबायदि हस्पिटाला आरो बिथिंबो नै मेटारनिटि वार्ड फैबाय दां मेडिसिन होग्राया बिजि लासिगोन आरो दायो सिनाया जादों थ' लाखांबाय आरोना दंबावोदां लानो गोनां बिजिया दाखालि खनसे फैखांबाय दाखालि खनसेयावबो बे सानैखौ नुदों आरोना नार्सखौ बिनि बादै आरो गुबुन नुदेराखै डक्टराबो दंना गैया सासेल'सो नुगासिनो आरोना हस्पिटाला गिदिरानो नाथाय मावग्रा मानसि गैया बेयाव ना मावग्रा मानसि गोनांथि जादों आरोना बेयावथ' गभर्नमेन्टफोरा सरकारफोरा नायोब्ला मोजां जागौ आरोना बेखौबो दा बुंबावगोन आं बाहेरायाव थांबालाय एसे बाथ्राफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय लाखांबाय आरोना गंनैयानोमोननो जों थांफिनसै जोब्बाय बिजिया मानसिफोरा भर्ति जाथारदों आरोना मानो जादों नोंथांमोना मिथिगोन दायो आं बुंलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरोना औ दाखालिबो फैदोंमोन आङो बेयाव आइखायनो बिजि होनो ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय आं नार्सखौ सानैनि बारा नुवाखै दे एसेबां गिदिर हस्पिटाल मडेल हस्पिटाल आरोना मोनसे बेनिफ्राय डक्टरखौबो आं सासेनि बारा नुवाखै दङ खोमा आंथ' मिथिला खिन्थु सासेनि बादै आं नुवाखै आरो दिनैसिम दाखालिबो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन हिन्दीयाव बानायदोंमोन आरोना बे भिडिअखौहाय रुम 6था दोङो ना मोनबा ना 6था दोङो आरोना डक्टरफोरनि रुम नाथाय गैया खालि गोनजा बे मोनसेयावल' डक्टर दोङो सासे बे ना सेंग्रा डक्टर बेल' दंबाय थायो आरोना दिनैबो आं बेखौनो नुदों आरो गुबुन नुवाखै थ' बेफोरबायदि आरोना हस्पिटाला जोंनियाव दङ गैया नङा जोबोद मोजां नै गिदिर हस्पिटाल मडेल नाथायब्ला खामानि मावग्राफोरनि गोनांथि जानानै दं आरोना बेफोरखौ सरकारा एसे नोजोर होनानै मावोब्ला बेरामिफोरा जेबो असुबिदा जानाय नङा आरोना थांबानो फैब्लानो नायनो हानाय आरो बे डक्टर सासेया 20 जन 30 जन ट्रिटमेन्ट नायनो थाखाय जोबोद टाइम नांगौ जायो आरोना थ' बेफोरबायदि एबाफोर भिडिअखौ नायदोंबा अननानै शेयार खालामना होदो जाहाथे बेफोर बाथ्राया गोसारो आरो जोंनि बे मोजां मोजां हस्पिटालफोराव जेन बिदि डक्टर नार्सनि गोनांथिखौ सुफुंनानै होनो हायो ना बिनि उनाव बेरामिफ्रा जे सैसोनो गोनां जाया आरोना सम बायदि नायजानो मोनो आरोना
थ' डक्टर नार्स गैयिनि थाखायनो सम बादि नायजानो मोनाखै दायो मानसिफोरा लोमजानानै सिखिनांदों बेफोरबायदि आरोना थ' जों थांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो रेल क्रसिं जाबाय रेल क्रसिं माजबाद टाउनाबो गोदो जाहांनोसै नै बिल्डिंफोरा बेफोरथिंबो आरोना आइया बेंकआवहा फैसा बाहाय नायनोनो बेंकआव थांसै र' दसे बेंकआव हाबलांनाय लामाया मा अबस्थानि खोमसि जाखोलायो लाइटबो गैया बिदि आरो गाथ्राफोरा नै माबायदि लेथ्रा नै नुबाय थादों मा अबस्था नायनो बेंकआव मानसिफोराथ' बुरजा नायगोनल' ना बुंगोन लाइन जालायलांनो बेंकआव मा मोनजाखो रुटि गोथाव हायबाय आरोना जों हस्पिटालनिफ्राय फैबाय टाउनाव दसे थाबोनायमोन आरोना आइया बेंकआव हाबनायमोन दा न'आव सफैबाय जिरायगासिनो दं नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ ना जोंनि सरकारि हस्पिटालफोरनि हालोदा माबायदि आरोना गोदोर हस्पिटालावबो डक्टर सासेल' नार्स सानै साथामल' बेबायदि आरो जानांगौ नाइट डिउटि सानाव सानै बेफोरबायदि सयजनसो दं दा आरो नार्सआ बे गावबा गाव डिउटि आरो डक्टराबो थानोबो हागौ आं नुनायाव सासेल' आरो बेबायदि डिउटियाव गोलैनाया सानैल' नार्स बिदि नुबाय थादों आरो ना खननै थांबाय खननैयावबो दा खनसे थांबावगोन बेयावबो नुबावनो हागौ दा नै न'नि दंफां सायाव जिरायगासिनो दं आरो ना थ' नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो ना लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो ना थ' हाजासे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो ना हायोबा जोंनि बेबायदि सरकारि हस्पिटालफोरा हालोदा माबायदि ना पेसेन्टफोरा बहुत थाङो खिन्थु नायग्रासो खम आरो ना बेबायदि जाना थायो जों दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ना बोसोन गोथाव ना जानो रुटिया बाय दोनबाय ना बाय होनहरदो दे बाय